कमेन्टखौथ' थैनोबो दाबावखा सयथिबो सेन्देलजों होहैगोन आं खावलायाव। हेलो गाइस वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल। स' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन आरोबाव गोसो गोरबो बिखा बिखा आमाय थुल थुमफ्ल गिला गासैजोंबो बरायहरनाय थाबाय आरोखि ना लोगोफोर। दायो जोङो बाजाराव फैनो नागिरदों। नै सासे लोगो एबा फंबाय दङ। दा जों बाजाराव बायदिसिना लांफैदो आरोखि ना लोगोफोर। नायनि दाहाय लाहार फाहार दङलाय जोंहा सामफ्रामबो बाजाराव फैदो मैगं लांफैदो संदो जादो बेबायदिनो आरोखि ना लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। स' लोगोफोर दायो जोङो बाजारखौ मोनथारसै आरोना। नै खना मोनफैबाय। आं फार्स्ट टाइम ब्लग बानायदोंलै लोगोफोर। बाजारनि भिडिअखौ खिथानो हानाय नंला नोंसोरनो गाज्रि दा मोनसै। दा ससेयाव बानायलांफिनसै आरोना आं लोगोफोर। मा लाबोयो मा लाबोआ। स' लोगोफोर नायलांबाय था। सयथिबो नै भिरा गाइसमोन जोङो दासो मोनफैदों आरोना। नै अरिजिनाल जायगायाव हाबजेनबाय जोङो। बिहिरानो लाजाया सयथिबो गाइसमोन बिहिरानो लाजाया जों सानैजोंल' आरोना। हनै बायदिसिना बायनोसै जोङो नायलांबाय था लोगोफोर। स' लोगोफोर दायो जोङो नै मैगंखौ लानानै फैबाय आरोना। बाजाराव जों माखासे जिनिस लायनो नागिरदों होननाया बेनोमोन आरोना। नै जों मा लानानै फैखो नायदो नोंथांमोना। बावहाय जोङो फान्थाव लाबोबाय ओमफ्राय सिङाव लेबु बायदिसिना दङ। नै जोगोनार थाइसे लाबोबाय ओमफ्राय नै बानलुल' आरोखि ना लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था। जों संनोसै आरोना बेखौहाय लोगोफोर। दायो लाबोनाय माखासे जिनिसाथ' अलरेडि सिङाव दंजोबखायो आरोना लोगोफोर। नै बावहाय दुन्दिया थुन्दिया दङ। आयै नै आलु दङ, पियास दङ, बानलुबो दंबावोसो, टमेट'बो दंबावोसो। नै बेवहाय एवखानाय दङ, दिंखिया भाजा दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बावहाय मा दङ जाखो आंथ' मिथिला। नैबेयाव जाहैबाय ना बाथोन दङ लोगोफोर। बे गिलासा खालि। नैबाव थफसि दं, नैबाव टस दङ। नै नोंथांमोना टसनि जोंनायखौ नायनो हागोन। बरियाल' मोदानो दामिनो। स' लोगोफोर आरो नै जोंना संग्रा लाहार फाहार जिनिसफोरा नै कुकार दङ, थुम्बु फिसा दङ, थुम्बु गिदिर दङ, थुम्बु एसे फिसा दङ, साराय गिदिर दङ, नै साराय फिसा दङ आरो साराय बयनिफ्राय देरसिन दङ। नैबाव जोङो सिगाङाव बावहाय सङोमोन। नैबाव थोरसि लथा दोनग्रा। ओमफ्राय नैबाव दायो जोङो आपग्रेड जानायखाय बाव संसै आरोना लोगोफोर। नै गेस थिंखियाबो गंनै दंखायो। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था। स' लोगोफोर दायो जोङो नै हाजेनबाय फान्थावखौ। नै बिदि गोरनायाव थब स्र' होबाय आरोना। ओमफ्राय बेखौ ओरै थुब्ला हाखावबाय। ओमफ्रायहाय बेखौहाय ओरै हाबावबाय। ओमफ्राय बेखौ ओरै हास'बाय। स' लोगोफोर दायो नै हाखांजोब्बाय फान्थावखौ। आलुखौबो हागासिनो दं एसे। नै एसे हाबावनांगौ। हाग्रा बिथाङा नै मोजाङै नायनानै ला। दा संसिलाबायनोसै आरोना जोङो। नै अखायाबो जा खोरोमसिगासिनो दं आरोना लोगोफोर। गिनांगौ थाब थाब संनांगौ। थ' गाइसमोन जों दायो सारायखौ जानजेनबाय आरोना। नै बाव ओंखाम संबाय। नै सारायखौ जानबाय। लागाव नै जोङो आलु फान्थावआ थाव होनांसिगोन। नै ओरै हम गोदोनोसै जों थावखौ। खाथियाव लाबो खाथियाव। जाबाय। थाव लागायबाय। दुंहोनोसै एसे। थावा दुंबाय। नै पियास लागायबाय। बरिया गोदोनबाय। एसे एवनोसै। बाव पियास बानलु दंजोबो आरोना। बेखौ एसे एवफ्रामनानै नैबे आलु फान्थावखौ होसननोसै आरोना लोगोफोर जोङो। नै एवग्राया आदा जोंना। बरिया गोथाव सङो आदाया जोंना। होसनबाय नै लोगोफोर होसनबाय जोंना मिरामिस ओंख्रिखौ आलु फान्थावखौ एसे एरनोसै। सिख्लाफोराथ' बिदि बुरजा जिनिस संनो रोंथारालै। जोंनो माबायदि सङो नै। लोगोफोर नायनायसै एसे खोबहाबनानै दोनदोंमोन। नै एरनायदो एसे। लागाव जाहांजेनबायानो। नै बाव संख्रिल' होदों आरोना लोगोफोर दाबो। हालदै होनांगौ। हालदै होबाथाय गोमो जानोसै आरोना बे लोगोफोर बरियानो। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय दा स्किप खालामनो नाङा। आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ मोजां मोनथारदोंबा लाइक साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो दाबावथार लोगोफोर दै। हालदै होदो हालदै एसे होनोसै नै जोङो दा कालार सिखांनायनि। लागाव हालदै होनानै खोबहाबसै आरोना लोगोफोर दसे। अब्लानो गोमो कालार सिखांसिजोबनोसै आरो एसे लाब्रा लाथायैनो जागोन जोङो बरिया गोथावै। स' लोगोफोर मोनबाय आरोना बियो खांनोसै। स' लोगोफोर लास्ट खायद'आ बेनोसै आरोना। ओंखाम दहायनि आलु फान्थाव लाब्रा जाहैबाय। नैबे दिंखिया भाजा संख्रि। लोगोफोर एसेयावनोसै भिडिअआ जोब्बाय। आरो भिडिअखौ मोजां मोनथारदोंबा लाइक साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो दाबावथारसै लोगोफोर। गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। आरो कमेन्टखौथ' थैनोबो दाबावखा सयथिबो सेन्देलजों होहैगोन आं खावलायाव।